चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमनानि दादगारि हाथिसोरनि थागिबि सासे गारि मालिक जनेन्त बसुमतारीजों आलिपुरनि सासे सिखाव सुबुङा मोजां जाफ्लानानै गारि भारानि खोथा रायलायो। थिग बेबादिनो जनेन्त बसुमतारीया बिनि बुंनाय बाथ्राखौ फोथायनानै थांनाय 26 मे 2021 बुधबार खालि मोनाबिलिनि 8 रिंगायाव आलिपुर दुवार ट्रेन स्टेशनाव मोनहैयो। मोनहैनाय लोगो लोगोनो सिखावफ्रा फैनानै लोगो लाफैदों। थिग बेबादिनो लोगो मोनखांनायनि उनाव लोंग्रा बियार आरो ओंखामबो लानानै होफैयो। बे ओंखामावनो बिस गोनां फेग्रा मुवा होफानानै श्री केनेन्त बसुमतारी, रैथन बसुमतारी, टिकाराम सेत्री मोनखौ जाहोनानै बिहुस खालामनानै गंनै गारिनि गेजेराव गंसे गारि AS 26 C 8134 नाम्बारनि बोलेरो पिकआप गारिखौ सिखावा खावनानै लाङो। गारि बिगोमा जनेन्त बसुमतारीया बुंबावोदि जाय सिखावा गारिखौ लांदों जेन' बे गारिखौ संदाननानै नागिरनानै होयो आरो सिखावखौ हमनानै होनांगौ होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय जाहैबाय 24 तारिखआवहाय बे मानसिया आंखौहाय कल खालामना बुंहरदों, फंबाय नों फैनाय ना फैया, फैदो माबा आंने कन्टिनिउ भारा जायो, फैदो नों भाराखौ होगोन आं होनना बुंहरबाय बियो। ओमफ्राय आं गारि भारा थारि भारा रायज्लायनानैहाय गारिया गंनै दं, गारि गंनैखौबो थनब्ला जागोन होनना बुंदोंमोन आं। औ जायो होनना बुंबाय। ओमफ्राय आं बुंदों कराना टेक्सनि गारिफोरनि पारमिट बेखौ खालामनो हागौ राजु होनना बुंदोंमोन आं। बेखौ नों जेबो टेनसन दाला, गासैखौबो आं खालामना होजोबगोन, जेखुनु जाया नोंसोर फैदोबान फालाकाटाव डाइरेक्ट फै होनना बुंदोंमोन। नाथाय बिसोरो फालाकाटासिम सहैयाखिसै, आलिपुर ट्रेन स्टेशनसिमा सहैबाय। बेनिफ्राय बिसोरखौहाय हरनि 8थायाव ओंखाम होफैनानै मारै मारै खालायखो बेखौ आं मिथिला बिसिमाव। फंबायनि मबाइला मारै जाखो, हारसिं मारै जाखो बे खालायदोंना खालायाखैमोन, माबा भिडिअ कल जादों। भिडिअ कल जानायावहाय फंबायखौ नुबाय जाहैबाय, बिनि लोगोआ गबानाय। ओमफ्राय बे मानसिया बिनानावनोहाय कल खालायना खिथाहरदों। ओमफ्राय बिनानावा आङो खिथादों, ओमफ्राय आं मिथिनानै थांदों। आं इसोरखौहाय माबा थानानिफ्राय लांनानै आलिपुर हस्पिटाल, सरकारि हस्पिटालाव लानानै थांदों आं। बिसोरखौहाय बे मुलि जाहोनायनि माबाखौ निसाखौ खारनायनि बिजि थुहोनानै लानानै फैदों आं। डाक्टारा रिपर्टखौ हराखिसै, आं माबा खालायना लाना फैबाय। आंनि रिक्सायाव लाना फैबाय आं बिसोरखौ। ओरै थानायावबो थांनांगौ जाहैबाय नालाय एसे टाइमा थोयैखाय आंनि रिक्सायाव लाना फैनाय जाहैदों। हम लोग को मालिक से यहाँ से भेजा है, यहाँ से दादगारी से भेजा है। उधर वो भैया को बोल के वो बाढ़ आए बोल के हम लोग को भेजा है। उन लोग को हम लोग फोन किया था, वहाँ पे जाके वो उसने हम लोग को फालाकाटा जाने के लिए नहीं भेजा। वहाँ पे वो आलिपुर रेल स्टेशन में बुलाया, वहाँ पे हम लोग गया। वहाँ के जाके वो बोला यहीं पे गाड़ी साइड करो, थोड़ा खाना छाना खा के थोड़ा बाद में हम लोग चला जाएंगे, और उसके बाद आज लोड नहीं होगा, सुबह लोड करेंगे, ऐसा बोला वो भैया। तो आधा घंटा 1 घंटा ऐसा बैठा। और बियर शेयर पीने के लिए बोला था, हम लोग तो नहीं पिया बियर शेयर, उन लोग ही पी लिया बियर शेयर सब। और उसके बाद में 1-1.5 घंटा के बाद में खाना लेके आया। 8 बजे ऐसा हुआ था टाइम, खाना लेके आया। हम लोग को खाना छाना तीनों आदमी को खाना दे दिया। खाना देने के बाद ऐसा 10-15 मिनट के बाद में कुछ चक्कर आ गया। तो कुछ चक्कर आ गया तो हमको भी पता नहीं था खाना में क्या था, कुछ नहीं था, लेकिन खाना में कुछ हम लोग को डाल के दिया था, इतना है। हम लोग का 2 था गाड़ी, आदमी 3 आदमी था, उन लोग 2 आदमी था। उन लोग कहाँ का है मालूम नहीं है, यही है हमारा घर, ऐसा बोला था हम लोग को तो, लेकिन हमको तो मालूम नहीं है। हमें घर सर कुछ नहीं दिखाया उन लोग ने। हम लोग तो पता नहीं उन लोग ने कौन को फ़ोन किया था, तो हमको तो पता नहीं है, लेकिन ऐसा 1-1.5 घंटा के बाद में हुआ था। खाना खाने के बाद में हम लोग को बेहोश कर दिया। इस बेहोश करके दूसरा गाड़ी में डाल के, हम लोग तो दूसरे गाड़ी में डाल दिया, इसलिए उन लोग को गाड़ी साड़ी लेके उन लोग चला गया। कैसे ले गया तो हमको भी पता नहीं था। हम 2 दिन जैसे बेहोशी है। हाँ 2 दिन। हॉस्पिटल ज़्यादा पता नहीं है, वो बेंगल का हॉस्पिटल है, हॉस्पिटल का नाम तो पता नहीं था। आलिपुर द्वार। दाखाल थांनाय 24 तारिखआवहाय जों न'निफ्राय ओंखारनाय जादों 3:30आवहाय। ओमफ्राय जों माने जोंनि बिदाया थिनहरबाय नालाय जोंखौहाय ओजों थांदो, सप्तानै इदिनि खामानि दं होनदोंमोन आरोखि। आलिपुर मानिफ्राय फालाकाटानिफ्राय माबासिम बरपेटासिम मैगं माबा आरोखि जामाइनि।
औ जेब्लानाखि जों थाङो ओमफ्राय श्रीरामपुर मोनहैला जों बे मालिकनो कल खालामो ओमफ्राय श्रीरामपुराव कल खालामनायजों लोगोसे बे मालिकआ बुङो आं माबा रेलवे साइड माबायाव थागोन होननानै बुंबाय आरोखि आलिपुरदुवारावहाय बिनि उनावहाय बिसोरो जोंनि बिदायाव कल खालामबावबाय ओमफ्राय जोंथ' सहैबाय माबायावहाय आलिपुरदुवाराव सहैबाय जों होननानै बुंबाय जों अब्ला बिसोर बुंबाय नोंसोरो लेफ्ट साइडनि माबायावहाय थाथ' होनबाय आरोखि जोंखौ ओमफ्राय जों लेफ्ट साइडआवहाय थाथ'नो नायनायावहाय जों मिसायनानै जों राइट साइडजों हाबनाय जादों गारिया जोंनिया ओमफ्राय बिनि उनावहाय नोंसोर गाव माबा टट' लानानैहाय फैबाय आरोखि सानै मोनसोर ओमफ्राय माबाया फंबाया जोंजों फैफाबाय गारियावहाय ओमफ्राय बिदायाथ' टट'आव थांफिनबाय ओमफ्राय बेनि उनाव बुंबाय आरोखि नोंसोरो फंबायखौ बुंबाय बिसोरो गारिखौ लानानैहाय बैयाव दोनहैदो होननानैहाय लेफ्ट साइडआवहाय बिनि उनावहाय नोंसोर मा खालामो मा जानो गोसो नोंसोर जादो होनबाय मा आरोखि बिनि उनावहाय 8टा बायदि जाबायमोन आरो बिसोरो जोङो ओंखाम लाबोना फैबाय सानै मानसिमोन सोर बिनि उनावहाय जोंखौहाय जाखांनाय लोगोसे जों ओंखारनानै गारिनिफ्राय ओंखारनानै जों बुंबाय आरो दसे बिदिनो बेरायलाबायनोसै होननानैहाय फार्स्टआव जोंखौहाय रेलवेनि ओरै माबा साइडथिं गोजौआवहाय दसे जिरायहोग्रोबाय सोर बिनि उनावहाय जोंखौ लामा खाथियाव लांबावबाय रुम देखायनोसै होननानैहाय उन्दुनो मानो होननानैहाय मालिकखौ नेबाय मालिकआ सफैयाखै बबो आरो बिनि उनावहाय जोंखौहाय थाम्फै अरबाय माबाय होननानैहाय जोंखौहाय रेलवेनि गाहायावहाय दोनहैबावबाय जोंखौहाय बिनि उनावहाय आंनि बिदाजों बे ड्राइभार सासेजोंहाय टिकारामजोंहाय बिसोरो गारियाव थांनानैहाय उन्दुहैबाय आं बिनि उनावहाय बिसोरनि उन आं थांबाय आरो आंनि उनावहाय मालिकनि फंबाया आंनि उन फैबाय आं जेब्लानाखि रेलवेनि माबानिफ्राय ओंखारफिननो नागिरदों होमब्ला आंखौ होनदों आरो मोजां ओंखार गोग्लैगोन होननानै बेबायदि खोथा बुंदों आरो सोर बिनि उनाव आं गारियाव गाखोहैबायबो बिनिफ्राय आं जेबो आन्दाज गैला मथा मथि 24 घन्टा आंनि माबा खबर हरनाया बिदि जादों आरो आंनि मबाइला डाटा अन जाना दंमोन ओमफ्राय मोरै कल फैखो आंबो मिथिया मोरै रिसिभ जाखो आं मिथिया जेबो थाल गैया गोबांनि मानसिया बुंदों आंजों रायज्लायनो मोन्दोंनो खिन्थु आं जेबो थाल गैया माबा मानसिफोर फैदों गोबांनि माबाफोर रायजोफोर ना मा आरोखि जायखिया नायफैदों जोंखौहाय नायफैनानै आंथ' माबासो मोनसे सानैथ' माबामोन ड्राइभार सानैथ' गारि सिङावमोन आं टेरपालाव जिरायना दङ आं गबागासिनो दङ आं मानसिखौ नायबाय होननानै मानसिखौ नायला सानै साथाम नुयो आं ओमफ्राय बिनि उनावहाय दसेनि उनावनो बिदिनो बेलासि जाबायमोन आरोखि आं घरि नायदों 4:30 जाबायमोन आं एसेनो यादआव फैबा होनब्ला माबा फैदों पुलिसफोरा फैबाय फैनानै दागि जों पुलिसफोरसो होननानैहाय मा जादों मा जायाखै आङो खिथा नों मानसिखौ सिनायगोन ना मा होनना बुंबाय आरोखि आंखौहाय आं बुंबाय आं नुलाथ' आं सिनायगोन आं नुदों मानसिखौ बुंबाय अबेयाव जाया जाथाया होनबाय आरोखि आं बुंबाय जाथायाथ' माबा रेलवे साइडनि खाथियाव जादों आं लांना देखायनो हायो नोंसोरखौ बुंबाय आं ओमफ्राय बिसोरो आंखौहाय गारियाव थिखोबाय नोंसोर सानैखौ खालामबाय ड्राइभार सानैखौ गारियावनो आंखौ लानानै थांनानै इनभेस्टिगेट खालामबाय सोर मय जायामोन मायामोन होनबाय ओमफ्राय नोंसोरथ' ओरैनि माबासो दस्रा रेलवे साइडथिंखौसो लांदों आंखौहाय आं बुंबाय बेयाव नङा होनबाय आं बै सिगांनियावसो होनबाय बिनि उनावहाय आंखौ लाबोफिननायनि उनावहाय माबा गारि गंसेनि माबा फैबाय मालिक फैबाय बिसोर फैनानै जोंखौहाय हस्पिटालाव लांबाय औ थानानि उनावहाय जोंखौहाय सोंबावबाय ओमफ्राय नोंसोर सोंबावबाय पुसतास खालामबाय माबोरै जायाखै बिनि उनावहाय जोंथ' बारा जाबाय मानसिया रायज्लायनो हाला ओमफ्राय खोथायाबो एखे माबा मैयानिखौनो जों दिनैसो बुंबाय थाबाय बिनि थाखाय जोंखौहाय हस्पिटालाव लांबाय